खुलुमबाय फुंबिलिनि रादाबखौ फरायदों आं राजिब बसुमतारी। फिन आरोबाव Cctoaनि चिफ कनभेनर आदित्य खाख्लारि बिथाङा गोबां जौगाखानाय मोनद' हारि आरो 2 कौटि सुबुं अनजिमा थानाय मोनद' हारिनो जा रायजो सरकारा एसटि होनो लानाय थांखि बे थांखिनि सायाव गोख्रों हेंथा खालामनानै बाथ्रा बुंदों आदित्य खाख्लारि बिथाङा। नंगौ बे समाव मिथिगौदि थांनाय गोलाव समनिफ्रायनो जा रायजो सरकारनिफ्राय गोबां जौगाखानाय मोनद' हारिनो जा एसटि होनो लानाय थांखि बे थांखिनि सायाव गोबां जोंनि ट्राइबेल थाखानाय मोन 14 ट्राइबेलनि फरायसाफोरा गोख्रों सोमावसारनानै बेनि हेंथा खालामदों। लोगोसे बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांनि जा एनअसि हरनाय बे एनअसि हरनायखौ उइथड्र खालामनांगौनिबो गोबां गोख्रों सोमावसारनाया सोलिगासिनो दं आरो बाथ्रा बिदान्थियाबो सोलिगासिनो दं। थिग बेबायदिनो आरोबाव गोख्रों फिनजाथाय होबावदों Cctoaनि चिफ कनभेनर आदित्य खाख्लारि बिथाङा फोरमायबावदों दि एसटिखौ बिनानै मोननाय नङा। एसटि नांगौब्ला एबा एसटि मोननो थाखाय बेहा आलादा ट्राइबेलनि केरेक्टार थाखानांगौ होननानै बे समाव अजद दैखांनानै बाथ्रा बुंदों आदित्य खाख्लारि बिथाङा। बे समाव मख'जाथावसिन बाथ्राया बेनोदि जा रायजो सरकारनिफ्राय मोनद' हारिनि एसटि होनायनि जा मन्त्रि हान्जा बे मन्त्रि हान्जानियाव फिन आरोबाव फैगौ 4 एबा 5 जानुवारि खालारनि गेजेराव मोनद' हारिनो एसटि होनो लानाय थांखिनि जा मन्त्रि गट एबा ग्रुप अफ मिनिस्टार बिनि सायाव फिन आरोबाव हेंथा खालामनानै थांखि थिसनबावगोन Cctoa आफादनिफ्राय। नंगौ बे समाव फिन आरोबाव फोरमायबावोदि मोनद' हारिनि एसटि होनो लानाय थांखिनि सायाव फिन आरोबाव Cctoaनिफ्राय गोख्रों थांखि लानाय जादों। बे थांखियानो जाहैबाय मोनद' हारिनो एसटि होनो मोना आरो खहा जानाय जायखौ लानानैबो फिन आरोबाव Cctoaनिफ्राय फैगौ 4 एबा 5 जानुवारि खालारनि गेजेराव फिन आरोबाव हेंथा खालामनानै थांखि थिसनबावगोन ग्रुप अफ मिनिस्टार हान्जानि गेजेराव। दानिया फैदो बिदिब्ला Cctoaनि चिफ कनभेनर आदित्य खाख्लारि बिथाङा फैबाय थानाय समाव मोनद' हारिनो एसटि होनो लानाय थांखिनि सायाव माबोरै गोख्रों बेनि सायाव दान्थे-बिदान्थे खालामगोन आरो माबोरैहाय बेनि सायाव हेंथा होगोन बेनिफ्राय जों आबुङै खोनासंना लादोनि। शिड्यूल कास्ट और शिड्यूल ट्राइब दुटा पृथक गोट, दुटा भिन्न गोट। शिड्यूल कास्ट आइडेंटिफिकेशनर कारणे हेतु कास्ट सिस्टेमर ऊपर যাব লাগে। अर्थात जाति प्रथार पराहे शिड्यूल कास्टक चिनाक्तकरण करिब परा जाय। किन्तु शिड्यूल ट्राइब चिनाक्तकरणर कारणे किछु बैशिष्ट्य पूरण करिब लागे, जेने आदिम अवस्थार प्राप्तिर लक्षण, भौगोलिकभावे विच्छिन्न सुस्पष्ट संस्कृति, अन्यान्य जनगोष्ठीर संस्पर्शत अहार क्षेत्रत द्विधाग्रस्तता बा लज्जाबोध और बेकवार्डनेस, এই 5টা ক্রাইটেরিয়া যোনে ফুলফিল কৰিব, যোনে এই 5টা অৰ্হতা যোনে ফুলফিল কৰিব তেওঁলোকহে শিডিউল ট্ৰাইব হিচাপে ৰিকগনিশ্যনটো পায়। আনহাতে শিডিউল কাষ্টৰ ক্ষেত্ৰত এইটো এটা হিন্দু কাষ্ট চিষ্টেমৰ মাজেদি তেওঁলোকক আইডেণ্টিফাই কৰা হয়। ব্ৰাহ্মণ, ক্ষত্ৰিয়, বৈশ্য, শূদ্ৰ তেনেকৈ শিডিউল কাষ্টটো কাষ্ট চিষ্টেমৰ পৰাহে শিডিউল কাষ্টটো হয়। কিন্তু ট্ৰাইবেলটো কাষ্ট চিষ্টেমৰ পৰা নাহে। ইয়াৰ কাৰণে ট্ৰাইবেল হ'বলৈ কিছুমান কেৰেক্টাৰিষ্টিক এইটো ফুলফিল কৰিবই লাগে।